हाय लोगोफोर आं दिनै गहपुराव दंफैयो आरोना आं सोरखौ लोगो हमगोन नायलांबाय थादों आंजों लोगोसे नै आं बाबु बिमानि न'आव दंफैयो आरोना नै आंनि बिबोनां असे आं बेहाय आलासि जानो फैदोंमोन आरोना न'आव इनिफ्राय बाबु बिमानाव थांबाय ओमफ्राय थांनोसै आरो जोंना आंनिखौबो भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय खिथाना एसे साबस्क्राइब खालामनो बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर गासैबो सापर्ट खालामलायबासो माने देरलांनो हायो नालाय आंनि बिबोनां असे आरोना आंनि बिहावनि बिदा फंबायनि माने माबा आरो फिसाजो आरोना ओमफ्राय आं बिबाजै गिदिर आरो बेनिफ्राय आं आलासि जानो फैदोंमोन आरोना बेनिफ्राय भिडिअ खालामगोन नंबाय थादोंमोन आरोना खालामनाय जाया आं दिनैसो खालामदों आं थांनोसै आरो लोगो हमबाय दा थांनोसै आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना